एसे खुन्दी मारिना हरनि र'। हेलौ जों मोनफैबाय नों रुवा गंसेखौ लाना फैदो। आजोल मनांनो पुष्पानि रिल्स बनायहांदो नामा? मारै मालायफोरा मिलियन भिउस लांजोबबाय नोंसा दासो। खामानि गैया नोंसोरो मिथिगोना बे जेरैखौ दैना लाब गैया मिथिगोना बे जेरै पुष्पाखौ दैनाङा। जात्रा नस्त साला रुवा लानायखौ माबा पुष्पानि कपि खालामदो बायदि सानदों नामा? हाजिरा जानोसो थांदों जों। पुष्पाराज थां बे जेरैखौ दैना दे थां। र' मा जाखो पुष्पा भाई? मा दावराव जाबाय थायो नोंसोरलाय? एथ' दामनि माला खाथियावनो दङ। बस इसे दामनि माला खाथियाव दंबाथ' जों फुजाखौ होखानांसिगोन। फुजाखौ आं मादो होयो नोंसोरथ' मिथिखागौ। नो लैथोमा लादो। बे माथो गैयै मानसिखौसो फुजा होनो होबाय लैसोनि। जागायनोसैलां। र' आंसो जागायग्रोयो फार्स्टआवनो। आंनि उनाव फैजोबदो गासिबो। बोरो दानस्ला जुनां। नै रुवायाबो सौबायमोन। नै बेखौ रुवायाबो मावलायबाय। बेसे दोबावनांगौ जाखो? नोंसोर गासिबो जमा थाथ'लाय। आं दानसै खोमा पुष्पा भाई। बे पुष्पा थानायाव नोंसोरखौ मालाबा दांग्रोनो फेरदां। रुवाया दोन गायाव रुवाया दोन। kamsaw malah murid Puspa malah rabai na malah rabai. Budia moजां एबारसो हाजार खामायनो हासिगोन जों। Puspa भाई नै नों खेबसे नायनो हागोन। बरिया मोजां। सलिड। आया आं साननैसो बागानाव फैयावनो बिफांफोरा जोबस्रांनो हमबाय। बारिफोरालाय मा खालिलै? हे बिफांफोरखौ सोरबा दानस'ना दोनजोब्बाय? र' बाजाराव थांना फैग्रोनि। आया मा जादों बेलाय? आरे बालिलाय? मा बेलाय? मानसिसोना मोदायसोब्रा? मोदायासो नाख्लायखोना माखोब्रा गिनायसो मोनबायलां। साला आं दानग्रो नागिरबाय। गैयालै आंखौ दानग्रोबा दंजोबसिगौ। पुष्पाखायनो लेभेला बारा बिनि गावनिखौल' जाजानो लुगैयो। Boba, udah tahan itu aja gue. आंनाथ' बिरियाव थाखो। आइया अबाव थामारखो? आइया मा इसे बुस्थु? Usima, aku bohong tuh nenggu. Dini bahuli jung batun jaga bay. Enggak, kamu sampai. Nggak sepi kalam deh. Ih, Puspa si robo akal ostar kecipta salah. मा खालामफैदो? माहाजोन जों ओइयाव मोसौसो दोन फैदोंमोन। मोसौ होनो फैनाय मा सासे मा रुवा देबाय दं इयावलाय? आरे माहाजोन बे एथ' गेदेर हाग्रायाव मोसाबोथ' फैनो हागौ ना? मोसाया जुदि मोसौ खरथारनो फैबा बे रुवाया खामानि होगोन। साला सैमोन फिसा पुष्पानि डायलग मारदों नोङो? खारदोंलै खामसाव। साला नों आंखौ सोबाबाय? सुकेगानै पुष्पानि डायलग मारदों साला। आइ साला। साला दिनै गबाय र' नोंसोर। नेक्स्ट फैबावब्ला होख्लायगोन आं साला।
हामसा मोनदो नोंसोर आंखौ बे सैमाखौ नाहरा माने पुष्पानि देखायगासिनो बे समाव पुष्पानि कपि खालामनानै खारबावो ना माला नोंसोर जाफ्लानाय सोंदो ना मानसिया रियेलावनो जाथारदो पुष्पा देखायो सैमाफोर नोंसोरनि थाखायनो रुवा गंनै थाबाय आंना गासिबो उदि आंनि बायदि जा गासिबो